मावनोथ' हादोंमोन हानाया बे फैनायावसो एसे गन्डगोल जाहैबाय बिसोर बै आदिबासिफ्रा ओंखारबायना बे आदिबासिजोंनो ओंखारनायावनो आंबो ओंखारफाबाय ओमफ्राय बिसोर जुमायसोनानै थांदों ना मादोंथाय मिथिया आं हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी आं दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो आरो लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोन दा आङो दिनै मोनसे जाथायनि सायाव फोरमायगोन लोगोसे सासे सुबुंनि कमेन्टखौ डिसप्लेआव होनानै होगोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरोखि माने कमेन्टखौ बेबायदि खालामद्रायनाया माने साबजायाखै बादि मोनदां बे फंबायनि फट'खौबो होफानानै होगोन आरो आङो माने नोंथांमोनहा सिनायनो मोनगोन बे मानसिखौ माने लाजिनांगौ आरोखि बेफोरबायदि कमेन्ट खालामनो माने भाषाया बेफोर मोनसेल' नङा होमबा गाज्रि भाषा बाहायबाल' कमेन्ट खालामनाय जायो बे नङाना दा माने बिनि कमेन्ट खालामनायखौ आं मा होनबावनो माने उसुबिदा अब्लाबो आङो स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोनहा फरायबानो जाबाय हो दा आङो दुखु मोनाखै माने जाय मानसिया कमेन्ट खालामग्रा बेनो लाजियाखैबा आं मानो दुखु मोननो नङा होमबा दा नोंथांमोनहा बे कमेन्टखौ नायनानै बिनि सायावहाय कमेन्ट खालामथारनांगोन रायजोफोर कमेन्ट खालामनो दाबाव दे बिनिफ्राय आङो मोनसे जाथायनि सायाव फोरमायगोन दे बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन आं जे जाथायनि सायाव बुंदों दिनै माने मोनसे जाथाय जानानै थांदों तामिलनाडुआवहाय चेन्नाइआव हा माने माखासे फंबायफोरा चेन्नाइआव थायो बेनिफ्राय सासे सुबुं बिथाङा बैसो जाबाय नोंथांमोन बियो कार्बि आंलंनि हा नोंथांमोन कार्बि आंलंनि बियो दिफु फानबारि होननाय गामिनि बिथाङा बैसोआ जाबाय नाथाय बे खामानि मावनो होननानै फैबावबाय माबायावहाय तामिलनाडुआव दा बिनि गेजेराव माखासे लोगोफोर दंमोन नामा आदिबासिफोर बिसोरजों लोगोसे ज' थादोंमोन बेनिफ्राय बिसोर बोरै गावस्रालांखो बे हारसिं जानानै आन्दायदों ओरैबायदि दुखुनांथाव बियो आन्दायनानै थाबाय दा बे समावनो भाग्य मोजां बे बिथांनि भाग्यआ बे समावनो जोंनिनो बर' सासे सुबुङा बेखौ नायसनबाय बा नुसनबाय बर' नामा होननानै रायलायनानै सिनायथि लालायनायावहाय बर' होननानै मिथिनो मोनबाय बिनिफ्राय बियो आंनिसिम खोन्थाहरदों बिथांमोनहा फार्स्टआव आंनो सानसुमा नार्जारि होननाय बिथाङा आंनिसिम खोन्थाहरदों बिनिफ्राय प्रतुष हाज'रि बिथाङाबो आंजों रायलायदों बिथाङा लास्टसिम थानानै कन्टेक्ट खालामबाय थानानै माने न'खरनि आखाइसिम गथायदों मानोना फिसालायाबो चेन्नाइआवनो थाखायोमोन बारा गोजान जायामोन आरो बिनि बिजामादैयाबो चेन्नाइआवनो थाखायोमन नाथाय बोरै आलदा आलदा जालायखो आं मोजाङै मिथिनो मोनाखिसै आरो इसेबां माने डिटेलबो लायाखिसै माने मोनफिननानै आरो न'खरनि आखायाव थाब गथायफिननो हानायखाय दा माने जोबोद गोजोननाय मोनदों आंनिसिम कन्टेक्ट खालामनायाव आङो माने बै फंबायखौ बुंहरदों सानसुमा नार्जारिखौ मानसिखौ अननानै हमथानानै दोनथ'थार जेरैखि जाया होननानै ओमफ्राय बिथांमोनहा हमथानानै दोनथ'बाय बिनिफ्राय जोङो आफादगिरि आरो आं ओरैहाय कार्बि आंलंआवहाय कन्टेक्ट खालामहरबाय कन्टेक्ट खालामनानै ओरैबो कन्टेक्ट खालामनानै माने न'खरनि नाम्बार मोननानै फिसालाया बेवहायनो चेन्नाइआव थाखायो होननानै मिथिबाय 3 किल'मिटार माने डिसटेन्समोन गोजाना दा बिसोरबो नागिरगासिनोमोन जाहैबाय बबेहाय थांखो थाङाखै मिथिनो मोनाखिसै नागिरै नाथाय मोननो थाङाखैमोन दा नैबे फंबायमोनहा जे हमथानानै लाखिनो हादों बे बिथांजों आं रायलायहरदों जाय मानसिया गोमादों बेखौ आङो बुजायहरदों माने बै फंबायमोननि फनजोंनो नों जेरावबो थांनो नाङा बे फंबायमोनजोंनो थानांगौ नोंखौ जेरैखि जाया जोङो न'सिम दैथायहरनाय बा न'खरनि आखायाव गथायनायनि थाखाय जोङो प्लानिं खालामगोन होननानै आङो बुंहरनायाव बे आदैयाबो माने आंनि खोथाखौ मानिनानै थाबाय थादों बेनिफ्राय बेलासि फिसालाया बिथांमोननि आखाइनिफ्राय लानानै थांदों दा सुंद' भिडिअ बिथांमोनहा आंनो बानायनानै हरदों दा आं बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय बाहाय माने एसेबां माने सावरायनाय गैया ओरैनो फट'सफोर नुगोन फट' आरो भिडिअसखौ बे आदैनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन जानानै बिथांनि मुङा बिष्णु नार्जारि बिथांनि बैसोआथ' गोबाङानो जाबाय आं बैसोखौ नायनि खय बोसोर जाखो नोंथांमोन 1957 नोंथांमोन आधार कार्डनि हिसाबै होमबाथ' बैसोआ गोबाङानो जाबाय नङा होमबा नोंथांमोनहाबो केलकुलेट खालामनानै नायबानो जाबाय बेसेबां जायो नङा होमबा 67 इयार नोंथांमोन दा 67 इयार बैसो जाखानाया बाहेरायाव फैनाया जोबोद दुखुनांथाव दा दिनै मोनफिननायखौसो मोनफिननाय दा बेनिखायनो आङो बे फिसाला असेयानो लांफैदों बिथाङा जुदि खामानि मावनो हायाबा आं फननि गेजेरजों बेखौ खावलायहरखाबाय मानसिया जुदि खामानि मावनो हायाबा मावनो हाखानाय नङा होननानै आं बुंहरखाबाय नायनानै नोङो न'आव
बिफाखौ दोनहैफिनदो होननानै आङो बे फंबायखौ बुजायहरखांबाय दहाय। दा जोबोद दुखुनांथाव नङा होमबा बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो। जोङो बेफोरबायदिखौ माने सांग्रां जानांगोन आरो बैसोफोरखौबो जों नायनानै लानो रोंनांगोन नङा होमबा। दा भाग्य मोजां माने फिसालाया खाथियाव दं हिसाबै बा बिजामादैया खाथियाव दं हिसाबै नैबे फंबायमोनहा जे हमथानानै लाखिदों सानसुमा नार्जारिमोनहा आंनि खोथा बायदियै बिसोर हमथानानै दोनबाय थादों। प्रतुष हाज'वारि बिथांमोनहा दा माने जोबोद मोजां खामानि मावदों फंबायमोनहा। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंनि खोथा बायदियै नोंथांमोनहा जे बे माबाखौ आन्दायनाय सुबुंखौ हमथानानै न'खरनि आखायाव गथायजासिम नोंथांमोनहा रिक्स लादों, बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बिथांनि मुङा बिष्णु नार्जारिमोन नङा होमबा गोमानाया। लोगो मोनलायबाय नै मा बुङो बुंदो नोंसोर जायगायावनो बुंदो मा बुङो बुंदो दे सार लोगो मोनलायबाय जोङो आफाखौ बेयावनो जायगायाथ' खाथियावनो बारा गोजान नङा बेहायनो आरो ओमफ्राय बे एसे माबा मेगन मोदै जानायखाय आन्दायनानै थाबायबोदोंमोन खोमा बेनिफ्राय दा आदाया लोगो मोननानै खिथाहरदों आरो ओमफ्राय आं नोंखौ एफा मोजां सोंखादोंमोन खामानिखौ मावहैनो हागोन ना हाया होननानै हायो मावनोथ' हादोंमोन हानाया बे फैनायावसो एसे गन्डगल जाहैबाय बिसोर बै आदिबासिफ्रा ओंखारबायना बे आदिबासिजोंनो ओंखारनायावनो आंबो ओंखारफाबाय ओमफ्राय बिसोर जुमायसोनानै थांदों ना मादोंथाय मिथिया आं थांबायबा जायगा बेहायनोखा बिसोर खोन्थादों आफायाबो बेबोथ' ओंखारदोंमोन ना होननानै बुंदों ओमफ्राय खर' खालायलायनाय जि गोथां होननाय खोन्थादों बेनिफ्राय नायबाय ना गैया बेहायबो सोंहरबाय कम्पानिनि नागिरहैबाय गैया ओमफ्राय नागिरबाय लामाखौ बोरै जाखोब्रा होननानै ओमफ्राय दाना ओरै ओंखारदोंमोन होननानै आरो थांबाय दाना लामा मिथिया बोरैबा मटर लामायाव दोनहैबाय ओमफ्राय जों थानो रुम मोनबाय आं नायबाय हाबनानै नोंथांमोन जे आं कमेन्टनि खोथा बुंदों बियो माने आंथ' दुखु मोनाखै माने मिनिनो ओंखारदां। जाय मानसिया कमेन्ट खालामग्राया गाव लाजियाखै एबा दुखु मोनाखैब्ला आं मालाय मानो दुखु मोननो नङा होमबा। दा माने बेफोरबायदिद्राय कमेन्टखौ खालामथावा बायदि आं सानो। दा बे कमेन्टखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनावहाय दिन्थिगोन आं फरायनानैबो खोन्थानो हाला हो खिन्थु आं बे फंबायनि मुंखौ आरो बिनि माबाखौ आं खोन्थाहरगोन फट'खौबो आं खोन्थागोन मानो होननानै बुङोब्ला आं बिनि इमेल आइडियाव थांनानै बिनि फट'सखौ नायदों ओमफ्राय स्क्रिनशटबो लादों आं बे फट'खौ डिसप्लेयाव होनाय जागोन हा फंबाय नोङो गोरोन्थि खालामदों बेफोरबायदिद्राय कमेन्ट खालामनाङा आरोखि दिनै हिनजाव जा हौवा जा उन्दै गिदिर कमेन्टखौ नायो नङा होमबा बयबो कमेन्ट खालामो दा नों जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनाबा आंनि भिडिअनिफ्राय नोंथाङा जानगाराव थाबानो जायो नङा होमबा दा बेफोरबायदि कमेन्ट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया। बे फंबायनि मुङानो जाहैबाय जे होननांगौ जाहैबाय JEY हा ओमफ्राय BSTRY आंथ' मोजाङैबो रोंजोबलाय लांला नै बेखौ फरायनो बे आरोखि टाइटेला बसुमतारी जागौमोन बिनिया बेखौ सर्ट लिरदों आरोखि जिमेल आइडि बानायनाय समाव। दा बिनि कमेन्टखौ आङो स्क्रिनाव फुरा होगोन आरो बे फंबायनि फट'खौबो आङो दिन्थिनानै होगोन नोंथांमोन मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि कमेन्ट खालामस्लायस्लाय नों आंनि भिडिअनिफ्राय जानगाराव थानायानो साबसिन नङा होमबा मा मुलाम्फा दं नङा होमबा बेफोरबायदि कमेन्ट खालामनानै जेरावहाय जाथावथारै सोदोब बाहायनाय कमेन्टआव बेफोरो गावनि मान सनमानखौसो जानानै लानाय मिथिबाय फंबाय। दा नोङो भिडिअखौ नाया हसिया आंखौ आनसाबस्क्राइब खालामनांगौबा फल' दा खालाम आंखौ साबस्क्राइब दा खालाम आंनि चेनेलखौ नोङो जानगाराव था आंनि भिडिअसनिफ्राय आंनि चेनेलनिफ्राय नङा होमबा गोबां सुबुङानो आंनि चेनेलाव बा आंनि भिडिअस नायनानै गोबां पजिटिभ कमेन्ट खालामहरो नेगेटिभ कमेन्ट खालामग्रायानो गैया होनजाखायो बा गैखाया। दा नों फंबाया मा साननानै बेफोरबायदि कमेन्ट खालामदों बियो माने दुखुनांथाव नङा होमबा बा लाजिथाव माने बेफोरबायदि कमेन्ट खालामनांगौ नोंखौथ' नोंनि कमेन्टखौथ' गुबुनफ्रा नुयो नङा होमबा नों लाजिनांथावथाव जायो नङा होमबा। दा नायदो नोंथांमोन आङो बेखौ स्क्रिनाव होगोन बे फंबायनि फट'खौ आङो स्क्रिनशट खालामना लादों बेनि जिमेल आइडियाव थांनानै बर'आनो फंबाया दा आं मिजिंथियो आंनि चेनेलाव जा नों बेफोरबायदि कमेन्ट खालामफ्लांबाय फंबाय गुबुनफोरनि चेनेलाव बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम मानो होननानै बुङोब्ला
बयहाबो मान सनमान थायो नङा होमबा नोंहानो मान सनमाना थानाय नङा मोनथिबाय फंबाय बेफोरबायदि जुदि नों कमेन्ट खालामोब्ला आरो नोङो आंनि भिडिअसफोरखौ नायनो बायोबा आनसाबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलनिफ्राय गोजानाव था आंनि भिडिअनिफ्राय आरो जुदि नों नेक्स्ट टाइम बिदि कमेन्ट खालामबावोब्ला आं नोंखौ डाइरेक्टलि ब्लक खालामनानै दोननाय जागोन आं नोंथांखौ आं नोंथांनिसिम फोरमायहरखाबाय दा आं बे खनसेखौ कनसिडार होबाय फंबाय जेबो नङा नोंनाव गोरोन्थि जादों जानांगौ नोङो गोरोन्थिखौ मानिनानै लायोब्ला जेबो नङा होमबा दा नों नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि कमेन्ट दा खालामसै आंनावल' नङा गुबुनफोरनि चेनेलावबो नङा होमबा दा दिनैनि भिडिअआबो गोलावानो जाबाय दा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ बाय गुड नाइट